কিয় এত কি লাগে ইমানে যদি বড়সকলে বড়োলেণ্ড কৰি আছে তো অসম চৰকাৰে এতক চিন্তা কৰি পঠিয়াই দিয়ক। এনো তাত 40% জায়গা বাচি আছে, তাতে এটা লেণ্ড বহাই ল'ব। চালা तो हेलो लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव नैबे सासे फेसबुक क्रिएटर डीएम किस्कु होननाय बिथाङा फेसबुक पेज सालायो, नोंथांमोना थांनानै नायनो हागोन। बे जोंनि बर' हारिनि सायाव गोबां खेब माने माखासे बाथ्रा बुंबाय, तो बर' हारिनि बेरेखा बुंबाय आरो दाबो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। सेंग्राया नैबे सासे क्रिएटरा फेसबुक क्रिएटर बिथाङा डीएम किस्कु, नोंथांमोना पेजाव थांनानै नायथां। तो सिगाङावबो गोबांबार बर'फोरखौ माने बर' हारिखौ गाज्रि रावजों बा बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंदों आरो दाबो बिथाङा बुंदों जे बर' हारिया रावजोंबो मिलायनानै थानो नागिरा, बर' हारिया एक्चुअली सोर, दा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना एसे नायग्रो भिडिअ क्लिपखौ। মই এইকেইদিন বহুত নটিচ কৰি আছোঁ যে অসমত বড়ো জনগোষ্ঠীয়ে কোনো জনগোষ্ঠীৰ লগতে মিলি থাকিব নিবিচাৰি। তেওঁলোকে মানে বড়োসকলে প্ৰথমতে কণ্ট্ৰভাৰ্চিছ কৰিলে আদিবাসীৰ লগতে, দ্বিতীয়তে কণ্ট্ৰভাৰ্চিছ কৰিলে চাওতালসকলৰ লগত, আৰু তৃতীয়তে কণ্ট্ৰভাৰ্চিছ কৰিছে অসমীয়াৰ লগত। কিয় এহেঁতক কি লাগে ইমানে যদি বড়োসকলে বড়োলেণ্ড কৰি আছে তো অসম চৰকাৰে এহেঁতক চিন্তা কৰি পঠিয়াই দিয়ক। এনো তাত 40% জায়গা বাচি আছে, তাতে এটা লেণ্ড বহাই ল'ব। চালা थारैनो नुबाय। तो बे बिथाङा डीएम किस्कु होननाय सासे फेसबुक क्रिएटरा तो बे बारावल' नङा, सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि बर' हारिखौ बिथाङा गाज्रि रावजों माने रायबाय थायो, बुंबाय थायो। तो बिथाङा सिलचरनि जोंनि आसामनिनो सासे सोद्रोमा, सिलचरनि बिथाङा। तो बियो जोंनि बर'फोरखौ नायनो बायो जाहैदों। दा बिथाङा गाज्रि रावजों बर'फोरखौ माने बुङो, नाथाय बिथाङा मिथिया जे बर' हारिया जे आसामनि थागिबि आरो गिबिसिन बर' हारियानो, बेखौ बिथाङा मिथिया। दा बेफोरबायदिखौ एक्सन लानांगौ आरो नोंथांमोना कमेन्ट खालामहर बेफोरबायदिनि सायाव मा फोरमायनांगौ आरो भिडिअखौ शेयार खालाम।